हेलौ लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर नै नोंथांमोनजों शेयार खालामनोसैलाय बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैहाय मोनसे फिसा ब्लग लाबोलायबाय लोगोफोर बोरमा लायनो फैलायबाय जोंहा दुब्लि बारियाव दसे थानानै फैनोसैलाय जोङो बोरमाबो लाबोनांगौ मोसौबो लाबोनांगौ मोसौ लांसै लोगोफोर जोंहा सानफ्रामबो दैलि ब्लगानो मोसौ लांफैनाय बोरमा लांफैनाय बेबायदिल'सै आंहा नायनो बालायलायो होनदां गथ'फ्रा हनै दुब्लियाव गेलेयो उन्दैफ्रा जि इन्टारेस्टनो गथ'फोर गोजा ट्रेन लायदों बोरमाखौ ओंखाम गोरलैनि मैगं हादों जोंहा आंहा बिदिसो फागिनि थफि आखाइ ओमफ्राय दाबो देखाङा नोङो ओमफ्राय थफिया बेरा लाना नागिरदोंमोन जेखेना गानबो हालदैबो लाबा फिनदा नामा खोमसि थेवबो मटर होदों जाबायहाय नाजों अनलाजों संसै आलु मुथासे होदोहाय औ जाबाय लाबोखालाय